खुलुमबाय रायजोफोर, वेलकाम बेक टू बड' स्टाडि चेनेल। दिनै आं आसाम टेटनि मोनसे भिडिअ लाबोदों। बे मेथामेटिक्स आयदानि सायाव दिनै अनजिमाफोरनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। गिबियावनो जों माखौ नायगोन? नेचारेल नाम्बार, जायखौ जों मिथिंगायारि अनजिमा होनना बुंनाय जायो। मिथिंगायारि अनजिमाया मानिफ्राय 1, 2, 3 डट बे जोबथाहैनो रोङा। बेखौ जों मा होनना बुंनाय जायो? बेखौ मिथिंगायारि अनजिमा होनना बुंनाय जायो। बयनिख्रुइबो दुइसिन मिथिंगायारि अनजिमायानो मा जागोन? 1। आरो सेकेन्डआव दङ होल नम्बर, जायखौ जों मा होननानै मिथिनाय जायो? आबुं अनजिमा होनना बुंनाय जायो। आबुं अनजिमा होनना बुङोब्ला जों मानिफ्राय जागायो? अनजिमाया 0, 1, 2, 3 डट मा जोबथाहैनो रोङा बेबो। बेखौ जों मा होननानै मिथिनाय जायो? आबुं अनजिमा। बयनिख्रुइबो दुइसिन आबुं अनजिमा मा होननानै आनजादाव सोंनाय फैबा माया जागोन? 0। बेनि उनाव दङ जोंना थार्ड नम्बराव रग' अनजिमा। रग' अनजिमा होनना बुङोब्ला जोंना मा -3, -2, -1, 0, 1, 2, 3 डट बिथिंबो मा जोबथाहैनो रोङा। बेखौ जों मा होननानै मिथिनाय जायो? रग' अनजिमा। बेनि उनाव नायगोन जों मा रेशनेल नाम्बार आरो मा इरेशनेल नाम्बार। बर'आव बेखौ मा होनना बुंनाय जायो? रानजोबथा अनजिमा होननानै बुंनाय जायो। रानजोबथा अनजिमा होनना बुङोबा जाय अनजिमाखौ जों मा p/q महराव लिरनो हायो एबा मा q बाहागोनि p महराव लिरनो हायो, बेखौनो जों मा होननानै मिथिनाय जायो? रानजोबथा अनजिमा होनना बुंनाय जायो। नाथाय मा q नि माना मा जानो मोननाय ना? माब्लाबाबो लाथिख' जानो मोना। फर एग्जाम्पल -1/1 बेफोर मा जोंना रानजोबथा अनजिमा। आरो मा 2 बाहागोनि बेसेबां? 3 बेबो जोंना मा जागोन? रानजोबथा अनजिमा। आरो मा 2 बाहागोनि बेसेबां? 4 बेफोर मायाव गोलैयो? रानजोबथा अनजिमा गोलैयो। बेनि उनाव दङ रानजोबथायै अनजिमा। रानजोबथायै अनजिमा होनना मिथिबा जाय अनजिमाखौ जों मा p/q महराव लिरनो हाया आरो मा q नि माना मा जायो? लाथिख' जायोब्ला बेखौ जों मा होनना मिथिनाय जायो? रानजोबथायै अनजिमा होनना बुंनाय जायो। जेरै मा 0, लाथिख' बाहागोनि 1 बेफोरनि माना मा लाथिख' जायो। बेफोर मायाव गोलैयो? रानजोबथायै अनजिमायाव गोलैयो। बे मा रानजोबथायाव गोलैनाय नङा। मानि माना नैबे q नि माना मा जानो मोननाय ना? q नि माना रानजोबथा अनजिमा जानोबा मा जानाय ना? बेयो लाथिख' जानाङा। नाथाय मा रानजोबथायै अनजिमा जानो थाखाय बेयो मा जाथारनांगोन? लाथिख'सो जाथारनांगोन। जेरै लाथिख' बाहागोनि 2 बेफोर मायाव गोलैयो? रानजोबथा अनजिमा। आरो मा बयनिख्रुइबो कमन नाम्बारा जाबाय 5। बे जाबाय मा 3.1414 डट बेफोर मायाव गोलैयो? रानजोबथायै अनजिमायाव गोलैयो। आरो मा दङ जोंना √2 बेफोर मायाव गोलैयो? रानजोबथायै अनजिमा। बेफोर मायाव गोलैयो? रानजोबथायै अनजिमा। आनजादाव फैनो हानाय पाइ होनो हानाय नाबाबो √2 होनो हानाय। बेनि उनाव मा 2 बाहागोनि 3 होनो हानाय। बेफोरनि गेजेराव माखौ सायख'नांगौ? रानजोबथायै अनजिमाखौ सायख'नांगौ। बेयो मोननै दं, पाइ आरो माया √2आ मायाव गोलैयो? रानजोबथायै। आरो रानजोबथा अनजिमाखौ सायख'नोबा माया जागोन? 2 बाहागोनि 3आ जागोन। बेनि उनाव दङ इभेन नाम्बार। इभेन नाम्बार होननानै बुङोब्ला जों माखौ मिथियो? जाय अनजिमाफोरा जरा, जेरै 2, 4, 6, 8, 9 डट बेफोर मा गोलैयो? सरि नट 9, बे मा 10 जानांगौ। जाय अनजिमाफोरखौ जों मा समानै राननो हायो, बेफोरखौनो जों मा होनना मिथिनाय जायो? जरा अनजिमा होनना बुंनाय जायो। बयनिख्रुइबो दुइसिन जरा अनजिमायानो जाबाय 2। बेनि उनाव अड नाम्बार होनना बुङोब्ला जाय अनजिमाखौ जों राननो हाया, रानबाबो मा थायो? खावसे खावसे थायो। जेरै 1, 3, 5, 7, 9 डट बेफोराव माया गोलैयो? अड नाम्बार, बेजोरा अनजिमा होननानै बुंनाय जायो। लोगोसे जों बेनि उनाव मा नायगोन? मा प्राइम नाम्बार। प्राइम नाम्बारा मस्ट इम्परटेन्ट। बेखौ जों LCM, HCF एबा मा प्राइम फेक्टराइज खालामनो थाखाय नांथारगौ। एबा मा जोङो दुआसा, देयासा, रोदा सानजाबगिरि दिहुननो थाखाय जोंनो माखौ नांथारगौ? रोदा अनजिमाखौ नांथारगौ। रोदा अनजिमा होनना बुङोब्ला जाय अनजिमाया गावनो आरो मा सेयाल' सानजाबगिरि जायो, बेखौनो जों मा होनना बुंनाय जायो? रोदा अनजिमा। जेरै 2खौ दिहुनबाय जोङो 1 सानजाब 2 आरो मा जागोन बेयो? 2 सानजाब 1। बेनि सानजाबगिरिया मोननैल', जेरै 2, 1 बेफोरबायदि अनजिमाखौनो जों मा होनना बुंनाय जायो? रोदा अनजिमा। मा जागोन? 2 जागोन, 3 जागोन, 5, 7, 9आ जानाय नङा। बेनि उनाव 11, बेनि उनाव 13 डट दङ। बेफोरनो जोंना मा रोदा अनजिमा। रोदा नङि अनजिमा माखौ जों रोदा नङि होनना बुङो? जेरै 9आ मा दं? 1 × 9 बे मा दं? 3 सानजाब 3। बे मा दं? 9 सानजाब बेसेबां? 1। बेहा मा दं? मोनथाम सानजाबगिरि दं। मोननै बारा जानो मोना रोदा अनजिमा जानोबा। बेनि उनाव नायगोन जों मा कम्प'जिट नाम्बार, जायखौ जों मा जथाय अनजिमा होनना बुंनाय जायो। जाय अनजिमाया मोननैनि बारा सानजाबगिरि थायो, बेखौ जों मा होनना मिथियो? जथाय अनजिमा एबा मा कम्प'जिट नाम्बार होननानै बुंनाय जायो। जेरै जोंना मा
2आ मोनबेसे दं बेहा 1 से सानजाब 2 आरो मा दं 2 सानजाब 1 बेहा माल' दं मोननैल' सानजाबगिरि बेनिखायनो बेखौ मा होनना बुंनाय जायो रोदा अनजिमा नाथाय 4 खौ नायबा जों मा 4 खौ 1 सानजाब 4 2 सानजाब 2 4 सानजाब 1 बेहा मा दं मोननैनि बारा सानजाबगिरि दं बेखौ जों मा होनना बुंनाय जायो जथाय अनजिमा स' एग्जाम्पलफोरा 4 जागोन 6 जागोन 8 जागोन 9 जागोन 10 जागोन डट डट बेफोर मायाव गोलैयो कम्पोजिट नाम्बाराव गोलैयो स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै नाम्बार सिस्टेमनिल' खालामनाय जादों स' नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो बयनोबो खोन्था भिडिअ खालामदों होननानै आरो बे भिडिअ'आ बथ एलपि आरो मा एमइ सेक्सननि थाखाय गोनांथार स' थेंक्स फर वाचिं